मोनदोंमोन ना जुग्रुबदों गोसो होनानै जाय हागौ हमदोंमोन बिसा गाथोनाव दे आयंमोन मादैमोन हागौ हमदे बिसिबां हागौ इसिबां हम खांख्राइखौ खिथु फुंनि गोजोननाय बयनोबो होबाय बे समाव आङो मोनसे सुइसकेट दङ लागोआवहाय बे सुइसकेटखौ 10-12थासो गामियाव एरियायाव बेखौ बाहायनाय जायो गोबां दुब्लिफ्राव लांनानै माइ गायनाय मानाय बेबायदि बे दैखौहाय बेबहार खालामनाय जायो दिनैहाय बेखौहाय दिनै हगारबाय गोबां रायजो राजाफ्रा बेवहाय फैनानै ना सादों सोरबा मोनलादों सोरबा मोनाखै जायखिजाया माने जोङो नायलाङो सोर माबायदि ना सादों आरो बेसे गिदिर सुइसकेटआ जों बेखौहाय जों नायो बेयो मरापुर सुइसकेट बे सुइसकेटखौ बान्दो थेनानै गोबां बर' रायजो राजाफ्रा माइ गायनानै आबाद मावनानै जिउ खांनायखौ जों नुनो मोनदों गोबां सुबुङानो बे दैनिफ्राय अनसुंथाइ मोनदों सहाय मोनदों नाथाय दिनै बेखौहाय हगारना होनाय जाबाय दैया लैनायखाय गोबां गामिनि हालामनि रायजो राजाफोरा लोब लोब फैनानै ना हमफैदों सोरबाया आखाइजों खन'दों सोरबाया जेजों सारदों सोरबाया एलोबनानै हमदों आरो सोरबाया सिखा रुवाजों देरला देरलि देनानै बोखांदों जाय हागौ एरै गोबां सुबुंफोरा ना हमनायनि धान्दायाव मोखां जामलायदों सोरबाया सान्दों मैथाजों जानो सोरबाया सान्दों थाइगिरजों जानो आरो सोरबाया बाथोन देनानै जानायनि सिमां सुजुदों आरो सोरबाया फाननानै माइरं खेन्दासे लाबोनानै गावनि उदैखौ सुफुंनायनि मिजिं लानानै गोसो होनानै ना हमनायनि नुथायखौ जों नुगासिनो दङ रायजोफोर नायानो गैयाहाय रायजोफोर मोनाखै दे मासेबो गैया नास्राय गोरि मानैल'खा ओइ जारौ ना मोनदोंसे मर्दान जुगनि गथ' बहा मोनो नोंलाय ना गुरनो नायनो बेसे बुरजा मोनो नायनो लाबोलाय या मासेबो गैया बहा मोनो नोंलाय đi sửa wow nagidirबाय फुख्रिनि नागिदिरबाय नै आं मोनाखै नायदोंसो थारमाने बेलेगनिखौ नायदों मोनाखै आङो गुबुननिसोलै आं नायदोंसो माने बेबायदि नागिदिर मोनदों आरो ना आरो जि गिदिर ना मोनदों फुख्रि ना बारलि आय बुहुत मोनदों एसे लेखाजों नागिरगासिनो बर' हिन्जावफोरनि ना गुरनाय बर' हिन्जावफ्रा बेबायदि ना गुरो सोरबा नुफेराखैबा नायनानै ला आरो रोङाखैबा सोलोंनानै ला माबायदि साफेराखै रोङा आं दिनै ट्राइ खालामनि लोगोनि जेखौ लादों आङो नै बारा रोङा आरो ना होमब्लाबो आं ट्राइ खालामनि जादों जायाखैबा जायाखै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आं होमबा सारनोसै नोंथाङा नायबानो जाबाय सुरु खालामनांगौ 1 2 3 जाबाय लोगोफोर बिदिबा आङो थांनोसै नाथ' हमनो रोंखाया ओरैसो फैखादोंमोन थांबाय आङो बाय बाय